सोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' ছোৱালী हि पलायसो हि बुजिबाय साननाय বুঝে পাইছেন না শুন বন্ধু শুন এই বড় ছোৱালী তার লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম বন্ধ কৰি কিনে কক কেমেৰা লৈছে কেমেৰাটো বন্ধ কৰি नोंथांमोनहा नुखाबाय ससियेल मिडियायावहाय फ्राग निउसाव मोनसे आंनि भिडिअ भाइरेल जाबाय दोङो मानसि बुनायनि मोनसे भाइरेल जाबाय दोङो खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय मोननै आपडेटनि सायाव जागोन भिडिअआ मोनसेया जाबाय सुदेम सनाराम सियारि एक्ट्रेस जोंनि फावखुंग्रि बर'नि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गुवाहाटीयाव सिख्लाफोरा देहा फाननानै हमजाग्रा 100% मोजां खामानि मावदों मैदेन बसुमतारी ब्रादारा गुवाहाटीयाव फानग्रा सिख्लाखौ थांनानै हमनो मोनदों आरोना जों आं प्राग निउसावबो नुनो मोनदों मैयायो आंलाय सानदोंमोन मैदोमालाय सोरखौ बुखोलै होननानै ओमफ्राय नायबा मोजां भिडिअखौ नायोब्ला माने माबासो आरोना भिडिअखौ आं मोजां नोजोर होना नायब्ला जाबाय मैदेन बसुमतारीनियाव जों चेनेलाव नुखाबाय माने मैदेना सासे फानग्रा सिख्लाखौ हमनाय दा नोंथांमोना नायलांबाय था मोननै आपडेटनि सायाव जागोन भिडिअआ स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो नैबे चेनेलखौ थाबैनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै एसे ग्र' खालामना होदो आरोना दा फार्स्टआवनो आं बुंग्रोगोन सुदेम सनाराम सियारिनि मा जाथाय होननानै दा बेखौ जोङो बेनिथ' जेबो जाथाय गैया माने फेसबुकआव मोनसे हाबानि पस्ट नुनो मोनदों जोङो माने रिं मेनेज खालामनाय माने आस्थाम सोनाय नुनो मोनदों दा बे आस्थाम सोनाया रियेल ना फेक आं नोंथांमोननि सेराव क्लियार डाउट खालामनानैसो बे आस्थाम सोनाया जाहैबाय रियेल नङा लोगोफोर बियो मोनसे मिउजिक भिडिअनि थाखाय बेखौ आस्थाम सोनानै मोनसे फट' हिसाबै साफायना हरदों आरोना दा गोबाङा बुंदों इमान एथ' बोराय हौवा दोंनो बियो रिं मेरेज जाबाय हाबा जासिगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नङा लोगोफोर बियो मोनसे मिउजिक भिडिअनि थाखायसो बेफोरबायदि पस्ट होनाय जादों आरोना बियो दासिमबो हाबा जायाखै आरो दासिमबो हाबाबो जानाय नङा बियो मोनसे मिउजिक भिडिअनि थाखायसो लानाय जादों आरोना दा बेनोसै सुदेम सना एक्ट्रेसनिया थांबाय दा मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर गुवाहाटीयाव फानग्रा सिख्लाखौ मैदेन बसुमतारीया मा बाथ्रा बुंखो बेखौ जों नायग्रोना लानोसै ओरैबायदि रागा जोंदों जों ओरैबायदि लाजिदों नुनानै नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्ट दङ दे सोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' ছোৱালী हि पलायसो हि बुजिबाय साननाय बुजिबाय साननाय শুন বন্ধু শুন এই বড় ছোৱালী তার লগত মই শুনা মই কেমেৰা বন্ধ কৰিম বন্ধ কৰি কিনে কক কেমেৰা লৈছে কেমেৰাটো বন্ধ কৰি नोंथांमोनहा नुखाबाय ससियेल मिडियायावहाय फ्राग निउसाव मोनसे आंनि भिडिअ भाइरेल जाबाय दोङो मानसि बुनायनि मोनसे भाइरेल जाबाय दोङो दायो नंगौ आङो दिनै गोबां मानसिया होनदों जाथाया मा जामारनाय नङा होमबा जाथाया मा जामारनाय बहुत मानसिया सोंबाय दङ आरो आङो फोरमायगोन जाथाया मा जादों नङा होमबा मोजाङै गोसो होनानै खोनासं जाथाया मा जादों आरो मानि थाखाय मैदोमा बेफोरबायदि खालामखो आङो टन्न फोरमायनानै होगोन मा जालांनाय मैया सानसे दाख्लैनि काहानिया दिनै प्राग निउसाव होदों गोबां मानसियानो नुनानै आंखौ लिंहरगासिनो मा जानाय होननानै बाथ्राखौ सोंगासिनो थारमाने मेन काहानिखौ रावबो मिथिया नङा होमबा बै समाव बर' सिख्लाफोर दंमोन 7 आइजो बर' सिख्ला जु र'डआव थानाय मोनसे बार जायनि नामा जाहैदों बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन मिथिबाय बारनि नामा जाहैदों भेलेन्टाइन आरोना अखा थंब्लेट थायो 4टा 5टासिम खुलियो आरो अपेन जायो नङा होमबा दा बै जायगायाव मैदोमा माबोरै मोनहैनाय खोनासं रायजो राजा नोंथांमोन बै समाव जोङो लोगो 7 7बासो थांदोंमोन मिथिबायना जोङो मथा-मथि 7 7बासो दंमोन दै नोंथांमोना मिथिखागौ अनेक टाइमाव मैदोमा हरनि 11टा 12टा 1टा 2टाबाबो भिजिट खालामो आरो बै भिडिअ आं बानायो आरो आं अनेक मानसिफोरखौ बर' सिख्लाफोरखौ अनेक बार बुंबोदोंमोन जे बाराव थांनायखौ खम खालाम बाराव मोजां मानसिया थाङा
नङा होमबा बाराव गावनि सोलेर फानलायनाय बायलायनाय माबा मोनसे जायो होननानै आङो बै सिगांनिफ्रायनो आङो बारंबार बुंबोदोंमोन आरो ओरैबायदि माबा जोंनि बर' आइजो बुथार जाबोगासिनो दङ सोरबा थगाय जाबोदों सोरबाया फासि होनानै बुथारदों सोरबाया सिखाजों हानानै बुथार जादों बेलेग जातिफोरजों आरो सोरबाया हराव थांनानैहाय गावनि देहा सोलेर फानहैदों आरो बुथार जाहैदों नङा होमबा निउसाव मोनबाय थायो नोंथांमोनहा दा बैखौ लोब्बा लाखिनानै माजे टाइम बेरायदोंमोन आरो बै समाव मा जानाय खोनासं जोङो जेलानाखि जुरतआव थांबायना जुरतआव थांनाय समावहाय आङो बर' सिख्ला साथाम लोगो मोनबाय दे बर' सिख्ला साथाम लोगो मोनदों मिथिबाय बर' सिख्ला साथाम लोगो मोननायावहाय आङो फंसे बाथ्रा सोंदोंमोन बिथांजोमोनखौ फंसेल' बाथ्रा सोंदोंमोन आङो जेनेबा बर' नामा आरो बेखौबो आङो ओरैनो सोङाखै बिसोरो बर' भाषा रायलायदोंमोन फंनैसो बर' भाषा रायलायनायावहाय आंनि खोमायाव हाबदोंमोन अब्ला आङो होनदोंमोन जे बर' नामा अब्ला बिसोरो बारनिफ्राय ओंखारनानै बाहेरायावहाय दंबाय दोङो मिथिबाय ना बिसोरो बाहेरायाव दंबाय दोङो अब्ला आं बै टाइमाव सोंदोंमोन कि नोंसोरो बर' नामा नाथाय सासे सिख्लाया मोनसेल' खोथा बुंदों आमी बर' नहय जाहैदों मिथिबाय हारसा भाषानि होदों आमी बर' नहय थारमाने जों बर' नङा जालायबावबाय मिथिबाय आं रागा जोंबायलै खस्सम आं रागा जोंबाय अब्लाना आं ओरैबादि रागा जोंबाय थारमाने आं नोंखौ दसे सिगाङावसो फंनैसो आङो बर' राव रायज्लायनाय खोनादोंमोन दानिया मैदोमा सोंनाय लोगो लोगोनो थारमाने मा बुंदों जों बर' नङा जाहैगारबाय बा आं बर' नङा ओरैबायदि जाबायना अब्ला आं रागा जोंदों दे रागा जोंनानै आङो स्लें वार्डस इउज खालामदों बेवहाय मिथिबायना डाइरेक्टलि स्लें वार्डस इउज खालामदों मिथिबायना सोर बर' नङा आङो जेनेबा स्लें वार्डस इउज खालामदों आं बेखौ बुंनानै लायो अब्ला बिसोर फैनानै थारमाने ओरैबायदि माने आंखौ उल्टा दम होनो नाजाबाय आरो ना जुमाय लोंनानै भिडिअआ दङ आंनावहाय माबादि दम होदों होआखै भिडिअआ आंनाव गासिबो दंजोबो आं मोजाङै लास्लाबनो मोनाखै होमबाबो रायलायनाय भइसफोरा टन्न टन्न ओंखारजोबदों माबायदि जादों माबायदि जायाखै टन्न टन्न आङो होनानै होगोन नङा होमबा आं होनानै होगोन दा ओरैबायदि माने गावसोर माने उदबान्दालि थारमाने लोंनानै बिसोर थारमाने आंजों माने मा होनो नांज्लायबाय आरो ना आंजों ओरैबायदि नांज्लायबाय आरो ओरैबायदि भाषा बुंबाय आंबो मानसि लेंहरगासिनो र' केला मयम मानु मातियासो र' केला ओरै जाहैबाय थारमाने माने मैदोमखौ बुहोनो थाखाय मानसि लेंहरसिगोन बर' सिख्लाया जाय ओइ फेन्दा नुजालायनाय नोंथांमोना नुदोंना फेन्दा नुजालायनाय गोसोम गाननानै जेन'बा फेन्दा नुजालायनाय ना नै बिसोरो थारमाने मा होनो थारमाने मा नङा होमबा ओरै जाहैबाय मानसि लेंहरसिगोन आंखौ बुहोनो जागोन नङा होमबा मुस्लिम सेंग्रा फैनानै दानियाहाय बिसिनि जानानै बाथ्रा बुंबाय दै जाय आंजों बुजादोंमोन बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों माबा मोनसे दंखायो इसोरजों ओंखायनो दा बिसिनि जानानै बाथ्रा बुंदों दिनै आं बिसोरखौ टन्न टन्न सेबबाय थादोंमोन आङो जे बे मुस्लिम सेंग्राया जे आंजों बुजाबाय नोंसोरजों मा लोब्बा दं दिनै नोंसिनि जानानै मानो बाथ्रा बुंदों बर' सिख्लाजों आंजों जों बर'जों बर' मायबा मोनसे जों नांलायदों मेटार जोंनि मेटार नाथाय हाथिगावनि सासे मुस्लिमा फैनानै सासे सानै बिसोर फैनानै दिनै मानो आंनि गेजेराव हाबफैदों बा बर' सिख्लानि जानानै मानो बाथ्रा बुंदों आंनि जानानै मानो बाथ्रा बुङाखै बर' सिख्लानि जानानै बाथ्रा बुंफैदों बियो आंखौ दम होदों जे भिडिअखौ दाननोबा दान जालायबावो आंखौ मिथिबाय बे मानसिया बे जाहैबाय बांगाल मिथिबाय बांगाल सेंग्रा बियो मिथिबायना बै समाव आं रागा जोंदों आं होनदों जे बर' जेनेबा बर' आइजोजों जोङो बर' सेंग्राजों माबा मोनसे मेटार जादों माबा मोनसे जोङो बेवहाय रायज्लायदों बेवहाय नांलायलायदों जों माबा मोनसे बुजायलायदों बे समाव बांगाल हौवाया अबेनिफ्राय फैनानै दिनै बेफोरबायदि मैदोमखौ दम होफैलायनो हाखो भिडिअ दान होननानै आंखौ दम होफैदों बैहाय आं थानो हायैनि बै बांगालखौ आङो एकदम थानो हायैनि बुदों आं बे बांगालखौ मिथिबायना आं होनदों जोंनि बेवहाय मेटाराव दाहाब होनखादों आङो मोजाङै मोजां न'ला बर' सिख्लानि जानानै जिन्दिगिबो बाथ्रा दाबुं होननानै आं बेखौ लास्ट बाराव आङो बुजायनानै थिनहरदों नों जिन्दिगिबो उनाव बियो खमाबो बिदों दादा जि जाबाय आं हाबनाङा नोंसिनि गेजेरावहाय आं होनखादों बर' सिख्लानि गेजेराव थैबाबो दाहाबखा होननानै आं बेखौ थिनहरदों दा बेनो नोंथांमोनहा भिडिअखौ आं होगोन ओइदिनखालि बिदिनो घटना जालांबाय दा मा होनगोन दा नोंथांमोना मोनथिखागौ ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुबाय थाखागौ ससियेल मिडियायाव मा नुयो जोंनि बर' आइजोआ गुवाहाटियाव बुथार जाबायनो होननायखौ नोंथांमोनहा ससियेल मिडियायावसो नुयो जोंनि बर' आइजोआ अबेबा रुमावहाय लांनानै फासि होजाबायनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नै बेखौल'सो नुयो नाथाय बर' सिख्लाफोरा बाराव हाबनानै माबायदि फाल्तु खालामो बेखौ रावबो नुवा बेखायनो आङो हरनि 1टा 2टायाव 11टा 12टायाव बेरायनानैबाबो आङो भिडिअ खालामनो सेस्था खालामो ओइदिनखालि आं बुंदों जे आं भिडिअ लादों नंगौ आं भिडिअ फुटेज लाखागोन बिसोर आंखौ बारंबार होबाय थादों भिडिअ लानो मोना आं मानो लाया आं सासे इउटुबार
आं सासे फेसबुक सलायग्रा मानसि इउटुब सलायग्रा मानसि जेराव आं नोंसिनि फुटेजखौ देखायगोन नोंसोर माबादि उदभान्दालि खालामो नोंसोर जौ लोंनानै दिनै सोरनाबा गथ' गथाय दंखायोनो गथ' गथाय थाखानानै बेयो साला हरनि 2:30 बाजियाव दावराव जादों हरनि 2:30 बाजियाव हा बेनो आं सोंदों नोंसोर अबेनि सोरबा सासेया होनदों गवालपारानि सोरबा सासेया होनदों बाक्सानि हा फैदों गुवाहाटीयावहाय खामानि मावनो मोजाङैनो मावनानै जा बे हरनि 2:30 बाजियावहाय खान्दा खान्दा गाननानै हरनि 2:30 बाजियाव खान्दा खान्दा गाननानै मानि थाखाय बाराव हाबनांगौ मा मोनजायाखै ना मोनलोङाखै बिसोरो हा बाराव मानो हाबनांगौ बाउन्सार लेंहरलायबाय बाउन्सारा फैनानै आंखौ बुजाय फैलायलायबाय आं होनदों भाई बर'नि गेजेराव दाहाब गांखाबाय आं मिथिबाय ना बाउन्सारखौ आं होनदों बर'नि गेजेराव दाहाब बे मेटारनि बे आंनि मेटाराव दाहाब गांखादों आङो डाइरेक्ट आंखौ बाउन्सारा होनदों दे बिदिबा आं हाबला नोंसोरो गेटनि बाहेरायाव खालामहैदो दावरावखौ जोंनि गेट बाउन्डारियाव दा खालामसै नङाबा जोंहा बदनाम जायो होननानै आंखौ थिनहरदों बुजिबायना लास्ट बाराव आङो बिसिनि गेट मोखांनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे सिरियाखाना खाथियाव फैनानै आं माबा खालामदों मिथिबाय दावराव खालामदों आङो मिथिदों बिसोरखौ आं भिडिअ लादों फुटेज दोङो एगारगोन होगोन नाय जोंनि बर' आइजोफोरा खान्दा खान्दा गाननानै हरनि 2:30 बाजियावहाय बाराव मानि आड्डा जोंनि बर' आइजोफोरा बिमा बिफाफोर थाल्ला गाव गावनि फिसाफोरखौ मिथिबाय जों हौवा मानसि बादहो जोंनिखौ खिन्थु हिन्जाव मानसिया बर' आइजोआ मानि थाखाय हरनि 2:30 बाजियावहाय दिनै मानो भेलेन्टाइनफोर बायदि मोनसे मा होनो बेखौ बारावहाय दिनै मानो मोसाग्लांबाय थानांगौ दिनै मानो सोरबा बांगाल हौवाफोरजों लोगो जानानै दिनै मानो बेफोरबायदि लामा दथायाव मानो बेफोरबायदि नेनानै थानांगौ दिनै मानो गावनि हारिनि गावनि भाषाखौ मानो बुंनो लाजिदों मानि थाखाय बुंदों आंखौ आं बर' नङा आमी बर' नहय मारै बुंलायनो हादों दोखो बुनो गोसो जायो आं बैफोरबायदि हिन्जावखौबो ना मिथिबाय जुदि बिमा बिफाया पारमिसन होयो आं होनखादों भाई होनखादों आरो बेल' नङा गुवाहाटीनि बर' सिख्लाफोर थाल लानानै सोलि मैदोमनि लोगो मालाय मा जानो ओरैबायदि टाइमाव मोनगोन आं मानिनाय नङा भाई नांगौ आं मा जायो जाथों खिन्थु आं मानिनाय नङा खिन्थु ओरैबायदि टाइमाव मोनथों ओरैनोथ' आं गिदिंबायानो थाखायो नायखायो आङो अबे सिख्लाया बबे बर' सिख्लाया सोरबायदि सेंग्राजों थांदों सोरबायदि मानसिजों लाइन मारदों आं नायबायानो थाखायो आङो बुङासो मिथिबाय नाथाय आं माजे माजे बुंबाय थायो नङा होमबा दा बेनो नोंथांमोना भिडिअखौ नुगोन आरो आं मोजाङै आङो भिडिअ लाबोबावगोन दा नोंथांमोना नेनानै था आरो आं होनदों मैदोमखौ रिल्स बानायबाल'सो गाज्रि नुयो नङा होमबा खिन्थु सिं भिडिअ लाबोआ जोङो मावो खामानिखौ सिङावहाय नाथाय माब्लाबा ओरैबायदि बाथ्रा ओरैबायदि जानांगौ फैयो भिडिअ फुटेजबो लानांगौ बाध्य जायो दा नोंथांमोना मा खालामो नोंसोरनि गोसो जुदि मैदोमा जुदि बेफोरबायदि खामानि मावनांगौब्ला नोंथांमोना सापर्ट खालामनानै हो मिथिबायना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बेखिनिसै आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैला माने ओरैबायदि हिन्जाव मानसि ओंखारदों जोंहा गावसोरबो फानो देहाखौ उन्दै गथ'फोरखौबो सोलोंजोबो आरोना गुवाहाटीयाव उमुखखिनि फैसा मोनो उमुखखिनि देहाखौ फाननांगौ होननानै मा जे आंखाल जादों बिसोरना थाखा फैसानि मा आंखाल जादों बिसोरो गावनि देहाखौ फाननानै माबानानै बेफोरबायदि खालामनो ओरैबायदि लाजिनांथाव गावसोरनि बिमा बिफाया बेफोरबायदिनो हेंगारो नामा जे आंनि फिसाजोआ बेफोरबायदि गुवाहाटीयाव फानना जाथों देहा माबाथों होननानै बेफोरबायदिनो फेदेरदो फोलावदों नामा गावनि बिमा बिफाया एसे लाजिनो सोलोंलाय बिमा बिफाखौ एसे मान सनमान होनो सोलों लाजिनाय दोंनाय गैया ओरैबायदि लंपट हिन्जाव मानसि ओंखारदों आरो खोनाखादोंना फेसबुकआव गथ' गोनां हौवा गोनां गारनानै बोरै खारगासिनो दोङो मा बेफोरो सोरखौ खारनाय खोनादों बर'खौसो खारनाय खोनादों सोर खारदों बर'आसो खारगासिनो दोङो लासिंनो बुंबा गाज्रिसो मोनगोन दा आं बुंलाया गोबां मानसिया बुंग्रा ओंखारखाबाय बेनिखायनो आं दा भिडिअफोराव रावखौबो बारा आं रायलायाबो माबालायाबो रायग्रा मानसि गोबां ओंखारबाय बुजायग्रा मानसि गोबां ओंखारबाय बेनिखायनो आं भिडिअखौबो बारा बानायला सम मोनबा सों लानानै फैयो नोंथांमोना मिथिखाबायना बेनोसै मा बुंनो सानो नोंथांमोना जों बेफोरबायदि गुवाहाटीयाव फानग्रा सिख्लाफोरखौ हरनि 1, 2, 1:30, 2:30 बिसोरो लामा पायकारि हिसाबै गिदिङो माने फाननो हिसाबै गिदिङो बेबो जोंनि बर' हारि नङा गुबुन हारिनि बिहारि सेंग्रा मुस्लिम सेंग्रा हाखा सेंग्रा बेफोरबायदिसो फानो बिसोरो माला मा जागोन माला मा खर' दानस' जागोन मोदोम दानस' जागोन आथिं आखाइ दानस' जागोन बुजि मोनाखै फाननानै जाबाय थागोन सानदों नामा फाननानै माहाजोन जागोन सानदों नामा बिदि नङा सानसे साननैखौ फाननानै मोनजागोन देहाखौ नाथाय नोंनि जिउखौ रैखा लाखिनो थाखाय नोङो एसे मोजां सेभ खालामनो था
हदाय दिन फाननानै मोनजागोन बेफोरबायदि नङा गावनि सोलेरखौ फाननानै माबागोन बर' हारिखौ फोथाय नाथाय गुबुन हारिखौ दा फोथाय बर' हारि बायदि फोथायनायखौ नोंथांमोना लाखि गुबुन हारिया मुस्लिमफोरा बिहारि सेंग्राफोरा ओरैबायदि बर' हारिखौ आलाय सिलाय खालामगासिनो किडनेप खालामगासिनो बुथारगासिनो नुदों नुवाखै गिनायदोंना गैया निउसफोरखौ नायगोन ना नाया नोंथांमोना साला मा बुंबावगोन गाज्रिसो मोनगोन दा बुंबाय थायोब्ला दे भिडिअआ फोजोबनाय जाबाय अब्ला नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरब्लानो जाबाय दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन अब्ला थेंक इउ स' माच लाइक खालामनायाव शेयार खालामनायाव भिडिअखौ मोजां मोनोब्ला बाय